ब्रिटिश मिशनारिफ्रा जोंनि इन्डियायावहाय 1846 सनाव फैनानै जोंनि आसामावबो बिसोरो हाबफैदोंमोन। बिसोरो नुनो मोनबाय आसामाव गोबां हाग्रा बंग्राजों बुंफबनाय, खुनु लामा लान्द'फोर गैया आरो मानसिफोरा हाग्रायाव बंग्रायाव रायजो जानानै थायो। दा सानसे बेबायदिनो बिसोरो गावसिनि हान्था मेलानि थाखायहाय गोबां हाग्राफोरखौ सौसि सौला लामाफोर बानायदोंमोन आरो बेबायदिनो दाब दाब जायगायावहाय बिसोरो हान्थिलांदोंमन। सानसेनि समावहाय बेबायदिनो हान्थिलांबाय थानाय समाव बिसोर गंसे गारि लानानै थांदोंमोन। बे गारिखौ सालायलांबाय थानाय समावहाय मोनसे जायगायावहाय बे गारिया थाबथाहैदों जाहैबाय। दाना बे गारिया थाबथाहैनानै बिसोरो नुबाय बेवहाय मोनसे हाब्रु बायदि माबा मोनसे ओंखारदों। माने हाब्रुआबो जि मोनामबाय। बे मोनामनायखौ नुनानै बिसोरो बे हाब्रुखौ आखायाव लांबाय आरो बिसोरो रिसार्च खालामनो थाखाय लानानै थांबाय। बे समावहाय गथ' मानसिफोरखौहाय बा सेंग्राफोरखौहाय बिसोरो साखाथियाव थानाय मानसिफोरखौ लेंनानै लायहोबाय। लायनानै दाना बिसोरो बे गथ'फोरखौ बा सेंग्राफोरखौ थिनबाय जाहैबाय, दिग बय थारमाने इंराजिनि दिग माने जावनाय, बय माने गथ', दिग बय होननानै बुंबाय। दा बे जायगानि नामा लासै लासै दिग बय जाहैबाय आरो दिनै एसियानि देरसिन मोनसे पेट्रलियाम सेन्टार जानानै थाबाय, रिफाइनारि सेन्टार जाहैबाय। दा बयबो दिनैहाय दिग बयसो होननानै बुंबाय, गोदो दिग बयमोन, दिग बय जालांबाय। बिसोरो बेबायदिनो जोंनि आसामाव दाब दाब जायगायाव थांनो थाखाय जेनेबा सिलचरसिम थांनो थाखाय बिसोरो बेबायदि सुरंगफोरखौहाय बानायदों जाहैबाय आरो बिसोरो बेबायदिनो साहा बागान मा बागान नानानथा बानायलांबाय जाहैबाय। दिनैहाय जोंनि आसाम हादरा बिसोर फैयामोनब्ला मा जागौमोन जों बुंनो हाला अबयसे। दा बेखौ जोङो दिनै सावरायनानै मुलाम्फा गैला। नाथायहाय बिसोरो जोंनो बे रिफाइनारि सेन्टारखौ होलांनायखाय जों आसामा दिनै रिफाइनारिनि थाखाय गौरब जाहैबाय। बेनो फुरानासिन जाहैदों। 1889 WL.Lake होननाया आसामाव रेलवे आरो ट्रेडिं कम्पानिखौ बर'नो आरो 1901 सनावहाय बिथाङा दिग बयनि थाव कम्पानिखौ गायसनो। थेंक इउ सै, गोजोन्थों।